फोरमायाथ' नोंथांमोना मिथिखानानै दंखायो दा बे थाबाय थानाय सरकारा जोंनि किसु मावनांगौ हाबाखौ जों मावना होआखै मोननांगौ रिबिलिटिखौ जों मोनाखै बेनि थाखायनो दिनै जोङो एक्स एनडिबि हिसाबै जोङो दिनै बिपिएफ जानानै जोङो दोलो दोलो बयबो ओंखारफैदों जों जाहाथे इयुननि जोंनि फिउचारखौ जाहाथे माने इयुनाव जों मोननो हानाय बे हिसाबै जोङो दिनै जइन जाफैदों फैबाय थानाय समाव जोङोथ' दा जेरै ग्लोब ग्लोब ओंखारदों जों बेबायदिनो मोजाङै जों दिनै जेरै जइन जादों गाबोन समफोरनिफ्राय जों मोजाङै खामानि माबायदि खामानि जों मा लामाजों थाङोबा मोजां जागोन बेबायदिखौ जों थांखि लानानै फैदों फैबाय थानाय समाव दङ बेथ' कारेक्ट जोंनि मोननांगौखौ जों मोनैनि थाखाय जोंखौ नायस'निनि थाखाय जों बेयाव दिनै जइन जाफैनो गोनांसै जादों एक्स एनडिबिआ बिपिएफ दलाव जयनिं जानायनि प्रग्राम मेन उद्देশ্যआनो जाहैबाय मानोना होनबा एनडिबि हिसाबै दानि जेनाखि सरकारजों एसेबो नायजायाखै रिहाबिलिटेसन होजायाखै केस उइथड्र खालामना होजायाखै बेजों लोगोसे जेलाव थानाय बेखौबो बख'नानै होआखै आरो बेजों लोगोसे मुंख्लं न'खर बिथांमोननोबो गोजोननायखौ होनो हायाखै दिनै बे गोजोननायखौ होनो रोङैनि थाखायनो माने साफ्रोमबो एक्स एनडिबिफ्रा दुखु मोननानै बिपिएफ दलाव हाबदों जोंथ' दाखालि जाखांबाय एक्सुवेलि दायो दिनै सालबारि डिस्ट्रिक्टआवहाय दिनै जोंनिफ्राय 78 जन दिनै एनडिबिनिफ्राय जयनिं जादों बे आंनि थ्रुयै खालामदों मानो होनबा बिथांमोनहा नायजाथारि हिसाबै दुखु मोननाय फैदों सिगांनो नायोमोनबा हयथ' बिथांमोना गासिखौबो मोनजोबगौमोन दायो आरो बुरखायनानै लाखिनो हाला मानो होनना बुङोबा सम बोथोरा रावखौबो नेनानै थाबाय थाया दानि समा जाहैबाय एसे गोबाव बोसोरथामनि बारासिमखौ नेया नङा नेबोनाय हिसाबै बिथांमोना मावनानै होनो हायैनि दारैहाय दिनै एनडिबिआ लोब फैगासिनो दङ आरो फैबावगोन आंनि आखायाव खमबाबो 500 जनसो दंबायो दा बेखौबो आङो सम आरो खाबु बा बोथोरा सम आरो खाबुखौ मोनथ'यैनि दारैहाय आं सोजोबनो हायाखै आरो सोलांबावगोन फारि